फेमिलि ब्लगफोर खालामनो सानोबा बेस्ट जागोन नैबे केमेराया थ' नैबेयाव स्टेबलाइजेसन मडा मोननै दङ आरो ना ओके स' गाइस वेलकाम बेक टु द चेनेल थ' नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय गाइस नै लाइयाव खृष्टानफोरनि माबा जादों प्रग्राम जादोंमोन नायनो हागोन नै बरायसि फिरफिराल' गाइस दाखालिनि भिडिअ आङो होन्दोंमोन आरो ना नैबे केमेरानि क्वालिटि टेस्ट नांगौबा कमेन्ट खालाम होननानै थ' नोंथांमोनहा कमेन्ट खालामदोंमोन थ' नैबे केमेरानि क्वालिटि टेस्ट लाना फैबाय आं दिनै थ' मोनसे मोजां लकेसन नागिरनि मोजां लकेसन नायनानै नैबे केमेरानि क्वालिटि टेस्ट खालामगोन आरो आङो बरायसे आरो दिनैनि भइस क्वालिटिखौ नोंथांमोनहा एसे आलादा खोनादों जानो हागौ कारन आङो माइकआव माने खुन फानना लादो फिसा खुन फानना लादो ओमफ्राय एसे आलादा खोनादों जानो हागौ साउन्डखौ जियानो जा आगोलनिसाय मोजांसिन खोनादों ना गाज्रिसिन खोनादों नोंथांमोनहा कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस दिनैनि भिडिअखौ आङो एसे ल' क्वालिटियाव खालामदों आरो ना दाख्लैफोरनि भिडिअखौ आङो 4K खालामबाय थादोंमोन दा खिन्थु आङो नैबे भिडिअखौ 180pआवसो खालामदों कारन आंना मबाइला जाला गाइस 4Kनि भिडिअखौ आंनि मबाइला सापर्टखौनो खालामना ला गाइस इडिटिंखौनो खालामना ला ओंखायनो आं 180pआव खालामदों दिनै नोंथांमोना नैबे 2024आव गोदानै चेनेल खुलिनो सानदोंबा मा सेटिंस खालामनांगौ माबायसा मा खालामनांगौ बेफोरनि जेबो आइडिया गैयाबा कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आं भिडिअ लानानै फैगोन बरियासेनो नैबे ससेखौ दुमनि होनो आरो ना दुमनि साहा बागान गोलैयो ससेया नायनो हागोन बारनि साउन्ड फैदोंबा बारनि साउन्डखौ एसे इगनर खालामथ' गाइस कारन आं दासिमबो माइक गोदान लानाय जायाखै जानुवारिफोर बायनासो लानाय जासिगोन खोना बाखि नैखि साबिलिया ग्रिन ग्रिन जाजोबना दङ नै बरिया नुदो अबे जा ओरै अके ओके गाइस जायगा लकेसन मोजां नागिरदों आङो लकेसनफोरानो बोरैबा जाजोब्बाय नै खावसेथि ग्रिन जायो खावसेथि नै फुगलेग्ले नै जा नै माने बिलाइफोराल' थ्रायजोब्बाय हाजोबना होबाय बेफोरखौ ओमफ्राय नैखि दासो गोदान खिलिनाय दङ इनो खायमा ओके गाइस थ' फै नै मोनसे मोजां लकेसन मोनबाय आङो ओमफ्राय दा मर मोखांफोरखौ एसे इगनर खालामथारना गाइस एसे लाजिनाय मोनदों ससमा गैयाबाथाय आं माने एसे बोरैबा मोनो आरो ना केमेरानि सिगाङाव फैनो खिन्थु उपाय गैया गाइस माबाखौनो ससमाखौनो बावगारबोदों आङो न'आव दा नैबे नायनो हागोन साहा बागाना बरायसै आरो ना नै इखिबो नायनो हागोन ग्रिन इखिबो नायनो हागोन ग्रिननो आंनो लोगोआव दङ नै खासे लोगो बुहुद सामब्रामै लोगो खासेया नै नायनो हागोन थ' गाइस केमेरानि क्वालिटिखौ नायनोसै बरायसै माबायसा जायो थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था गाइस आङो माने S6 लेजेन्डआव सुइच खालामनोसै थ' 1 2 3 स्टार्ट ओके स' गाइस दा आङो S6 लेजेन्डआव सुइच खालामबाय आरो ना केमेराखौ थ' केमेरानि क्वालिटिया माबायसा नायनो हागोन गाइस नैबे केमेरायावबो स्टेबलाइजेसन दङ बेनिफ्राय माने वाइड एंगलबो दङ गथाय दंजोबो गाइस GoPro जेरै सेटिंस दङ बेयावबो सेटिंस दंजोबो एखे सेमफ्रामानो क्वालिटिफोरखौ नायनो हागोन गाइस माबायसा सेमानो ना GoPro दोनो एकदम सेमफ्राम मात्र बायमानल'सो आलादा जायो आरो ना नायनो हागोन नै बाखि ग्रिन नै नायनो हागोन GoPro जेरै नुदों ओरै नुगोन आरो ना गाइस नै एकदम बरिया मजानो नै थ' गाइस नोंसोर साननाङा माने GoProनि भिडिअ साननाङा इखो बे S6 लेजेन्डनो माबा भिडिअ इयो थ' गाइस नै GoProखौ आं चार्ज होना दोनदों गाइस नै बरियासो चार्ज होना दोनदों पावार बेंकदो चार्ज गैयिखाय थ' नैबेयो माने नैबे S6 लेजेन्डनो फुटेज आरो ना माने भिडिअ नायनो हागोन माबायसा क्वालिटिफोरा एकदम बरिया मजा नै स्टेबलाइजेसनफोरखौ नायनो हागोन नै माबायाव GoPro जेरै जायो ओरैनो जाफ्रामो आरो ना सेमानो फ्राम सान्दुंआवथ' बेफोरबायसा नै क्वालिटिखौ दा सायाव माबायसा नैखौ नायना लागासिनो नै आं दा सायाव थांनि थ' गाइस नायनो हागोन आं दा एसे सायाव फैबाय बारा सायाद्रायथ' नङा थेवबाबो एसे साया आरो ना नै नायनो हागोन सायाव माबायसा नुदों नायनो हागोन नै मानसिफोरनि माबाखौ मानसिनि माने कालारफोरखौ माबायसा नुदों बेफोरखौ नायबानो जाबाय माबायसा नांदों नोंथांमोना क्वालिटिखौ मोजां नांदोंबा बुंहरबानो जाबाय कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय गाइस बाखि मोजां आरो ना नर्मेल ब्लगिंनि थाखाय नैबे केमेराया बेस्ट आरो ना नोंथांमोना न'आव थानायाव फेमिलि ब्लग खालामनो सानदोंबा ट्रेभेलिं ब्लग खालामनो सानदोंबा बरिया जागोन आरो ना नैबे केमेराया नोंथांमोननि थाखाय नायना लानाय प्राइसफोरखौ दा आं दाख्लैफोरनो खोन्थाखादों बेसेबां लायो 10K लायो होनना खोन्थाखादों आं दाख्लैनो नायना ला गाइस क्वालिटिखौ नायना ला माबायसा मोजां नायनो हागोन साननि उन जा माबायसा नुदों नायनै आं दा साननि उन जादों एकदम मजा आरो ना खारना देखायनो र' आं खेबसे स्टेबलाइजेसन नायबानो जाबाय माबायसा उथिदो गाइस आं खारगासिनो दं दा माने स्टेबलाइजेसन फनफोरा जेरै थिग थागानो आरो ना मात्र नावमानल' माबा जायो आरो ना एसे खम जायो आरो ना स्टेबलाइजेसनफोरा दा मट' ब्लग खालामना खिथिनांगौबा मट' ब्लगखौबो खालामना खिथिनि आङो नैबे केमेराजोंनो थ' नायबानो जाबाय गाइस नैबे केमेरादो बरियासे मट' ब्लगिं खालामजाखायो मट' ब्लगिंनि थाखाय नै माउन्टबो दंखायो गाइस नैबे माउन्टखौ हेलमेटआव बरियासे फिट खालामजायो आरो ना नायलांबाय था माबायसा खालामनांगौ ओके गाइस थ' आं दा मट' ब्लगिंआव फैबाय नैबे S6 लेजेन्डनो आं GoProखौ नै जास्ट दोनदों गाइस नै इजा चार्ज होनासो दोनदों आरो ना आङो माबाखौ GoProखौ नायनो हागोन नोंथांमोना GoProनि भिडिअ सानना इखौ नै GoProखौ हिसाब बरियासे चार्ज होना दोनदों आं नै ओमफ्राय आं दा नैबे केमेराजोंनो मट' ब्लगिं खालामना देखायनो नोंसोरखौ माबायसा उथियो नायबानो जाबाय आरो ना नै भिउआ माबायसा नुयो नाय
GoProनि सायावसो मोजांसिन फैगासिनो भिउआ माने वाइड एंगला बांसिन जायो GoProनि सायाव नै नायना ला गाइस हेन्डेलखौ नुजोबो नै GoProआवथ' हेन्डेलखौ नुजोबनो नागिरा खिन्थु इयाव नुजोबो नै थ' गाइस सलायना नायनि अडिअ क्वालिटिखौ नाय टेस्ट अके गाइस नायनो हागोन आं दा एसे लेजेन्डआव मट' ब्लग खालामदों आरो ना उइदाउट माइक गाइस माइक थाबोबाथाय अडिअनि क्वालिटिया मोजांसिन जाबावगोन दा आङो माइक साइक इउज खालामाखै ओरैनो नर्मेलि खालामदों गाइस नर्मेलि खालामबाबो क्वालिटिया मोजां उथियो आरो ना नै भइसनि क्वालिटिखौ खोनासं गोसाबो साल लानायनि खनसे गोसा सलायबा एसे बारनि साउन्ड फैयो आरो ना खिन्थु माइक लगायबाथाय जानाय नङा नायनो हागोन गाइस नै गोसा सलायबाथाय माने बारनि साउन्ड फैयो नावमान इनो आरो ना मेन बुस्थुआ ओमफ्राय बाखि वाइड एंगलफोराथ' थिग थाखानो आरामसे नोंथांमोना माइकखौ अनलाइन खालामना लानो हागोन आरो ना बाखि जार साहा बागान गोदान बानायबावनायदो खोमा नै साहा बागान बिलाइखौ माबाजोबदोनो लारि लारि जेरै लांदो थानाय नै बापरे बाप ट्रेक्टर गंसेदोनो ट्रलि मोननै बोदो गाइस हा बाखि हाग्रा जासो फैयो माथो आं लाय गिदिंफिनसै गाइस अनलाइन खालामबाथाय 1500 लायो नैबे माइकआ आङो आगोल माइक अनलाइन खालामाखै ओंखायनो आंनाव गैया गाइस माइकआ थेवबाबो क्वालिटिया बरिया जायो आरो ना नायनो हागोन गाइस नै मजा जाखायो गाइस नोंथांमोना गोदानै स्टार्ट खालामनायनि थाखाय बिगिनारफोरनि थाखाय बरिया आरो ना नैबे केमेराया नायनो हागोन गाइस बरिया नुयो आरो ना क्वालिटिया नायनो हागोन एकदम मजाखा नैबे केमेरानि भिडिअ क्लिप्सफोरा इनोमोन आरो ना माने सेम GoProनि बायसाथ' जाद्राया थेवबाबो माने जाफ्रामो आरो ना थिग थागैनो जाफ्रामो गोदानै स्टार्ट खालाम सानोबा खालामजागोन आरो ना नैबे केमेराजोंनो GoProनि बायदिथ' आरो बहा जाजोबनो नैबे आरो बहा एसां दामनि केमेरा आरो इयो जाबाय 10K नि थ' एसेबाबो फाराग जाखागोन गाइस थ' नैबेयाव स्टेबलाइजेसन मडा मोननै दङ आरो ना मोनसे ल' मड आरो मोनसे हाइ मड दङ जुदि हाइ मडआव खालामबा वाइड एंगला एसे खम जायो ओमफ्राय ल' मडआव खालामबाथाय वाइड एंगला बुरजा जायो आरो ना माने बुरजा जायो माने भिउसफोरखौ बुरजा नुयो आरो ना भिउखौ माने गुवार नुयो आरो ना ल' खालामबाथाय माबाखौ स्टेबलाइजेसनखौ थ' मट' ब्लगिंआव स्टेबलाइजेसनखौ आं दानियो ल' खालामनानै खालामदोंमोन ओंखाय माने एसे मावदो आरो ना भिडिअआ थ' नोंथांमोना जुदि माने भिउखौ खम नुगोन आरो ना वाइड एंगलखौ एसे खम जागोन जुदि स्टेबलाइजेसन हाइ खालामोबा ओंखायनो आं दानि माने स्टेबलाइजेसन ल' खालामदोंमोन ओंखाय एसे मावदो दा नोंथांमोननि बाथ्रासो दा नोंथांमोना लानोबा लाजागोन लायाबा नोंसोरनि बाथ्रा आं माने मात्र देखायबायसो आरो ना जास्ट देखायबायल' आं नोंसोरनो नैबे केमेरानि क्वालिटिखौ फेमिलि ब्लगफोर खालामनो सानोबा बेस्ट जागोन आरो ना ओरैनो न'आव थानायाव भिडिअफोर खालामनो सानोबा बेस्ट जागोन नैबे केमेराया जि रियेलिटि बेखौनो खिन्थाबाय आं नोंसोरनो आरो आं दाख्लैनो खोन्थाखादों नैबे केमेराखौ सेल खालामगोन होननानै नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' इनो खालामथाराबा जानो नागिरा आरो ना खालामदावबाय थाबासो जायो प्रेक्टिस खालामबाय थानांगौ बिदिनो प्रेक्टिस खालामदावबाथाय जायो प्रेक्टिस खालामथाराबा जानो नागिरा अके गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबलायनोसै माथो खालामबावनो दा मोनाहांबायबो मम' सम' जानोसै पास्ता जाहैनोसै दखानाव जाखांनानै बरायसे न'सिम थांसै थ' चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ जाहाथे आं गोदान भिडिअ बा नटिफिकेसन नोंथांमोनसिम थाङो आरो साबस्क्राइब खालामखानायबा लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस थ' बाय बाय टाटा गाइस